गिबियाव नांनायाव नायथारबाय माने गेबसा ओरैनो मानसिखौ सिगिनाय प्रेंक खालामो ओरै गानना माने माने खालामो एबा दानि गेबसा नै बिदि जिबौ रबटनि जिबौ माने मानसिखौ सोरखौबा प्रेंक खालामो दायो आंबो दांनो मोनबायना जिबौखौनो दांनो मोनबाय आया मानसि जिबौ अरगोनलै नारेंखलबो दोङो नारेंखल दानांगौ नामा दानदो बिसोर माबा रोसि लोङो ना बिथाङा आंजों दंफायो ओरै लाब्रा ओरै बारे नै बाप डेन्जार दायो जोङो जुमाय लोंदों जुमाय बाबा मा बोरैबा मोनबायलै बोरैबा मोनदों जुमाया ओइ के बयस ओइ माबा ओइ जों मादा आंनि चेनेलखौ ग्र' खालाम बेयावहाय खेलाया जागासिनो दङ जियाबारिजों आरो खनसिखातजों जागासिनो दं आरोना खेलाया ब्लु गाननाया जाबाय जियाबारि आरो गोजाया जाबाय खनसिखात आरोना जियाबारि दं आरो खनसिखातनो जागोन र' जोङो लटाबारियाव फुटबल खेलनानै फैदों नोंथांमोना गासिबो नायनो हागोन लटाबारियाव टिकेटआथ' फ्रि ना फैसानि फ्रि टिकेटआ फ्रि नोंथांमोना गासिबो नायनो हागोन लटाबारि नोंथाङालाय मा मावो बेयाव आं बेयाव जेबो खामानि मावा जेनेबा आं दा बेयाव गामिनि माहाय मुराबि हिसाबै नंगौ नोंहालाय ब्रादार मा खालामो पर्ट्रेट हिसाबै नंगौ नायनोफोरा जायगानि नाम बेयाव दिन्स्रिघाट मोनसे ओमफ्राय बे गल्डेन इउथ क्लाब बे माने गल्डेन इउथ क्लाब दियाबारि दिन्स्रिघाट गेलेग्राफोराबो नोंहालाय हादोंना हायाखै जोंनिया नै स्कर जायाखै दा नोंहा गेलेयाखै गेलेनो मोनाखै गेलेगोन दा गेले होनबालाय दा लासैनो गेले Hubay gıylalı hay sen futbol kunu ne raşkı Aro 12 নম্বর भी कौन है तो नहीं खाबे मैं छोड़ी तक पैसा मैं नहीं
Kapan jadi sih? 다이어 합된자 면은 나 판대. Nafsu apa sih? 라르네. 뭐 나도 판대네. Kalau pukul dong, udah pukul sudah langgeng. 사스케 바른 이거 너나 합발. 하나 아니 사스케 바른 게 하나 아니 pernah mama mana? Ania Oh, Wisnu Surgyari Suzon Hotel nggak mama mana? Babre Mama mana? Mama komen. bohot bustu bener aja nunggu. 자그라프라 랬네. 오늘 네 바기시나 뭐라네. 그래 sir. 맞아. sister 시스터라. ini bah pungsan dengar ini bah gimana wale? Jangan pokok jadi untuk kan apa thangnya prakarnya pitang prakar. Kini bah angin sas ke berada di nebla. Angin cakap bah, dat angin tu kan hapnya ne. Elok rakar sini bangku. Mungkin kejar ini pas per kan. Ukur itu kan mana mendarat anda. Daya jangan salang deng. Saya berat getau dalam tu kan. customer pun kebelah nomor price Yo para gede ya. Gede ya. Seperti merah gede menjaya. Kalau kau para gede mana? Hai. Mari dah. Korea. Sugar bemarah apa? Menjangan tuh. Para gede nua. Ada pele kata pele. Mama bemar kaya. Onek bagi sini bemar kaya lah. Kenapa? Sugar bemarah sini menjaya. Yo para gede nua. Ya Korea. Para ini tu mana berat Korea. Dengar ya. Kau pernah ayam para. nomor let's dengar ya karena sini tuh